Hello, logoफोर सिन्दुरखौलाय दा बहा मोनगोन दखानफोर दं ना दायमारिनि फैनायलै लोगोफोर नै गरामारा गामि बाक्सा गोलैमोन ना बाक्सानि नैबे माइरं नैबे गाइखेर साहा नैबे जाहैबाय गय आरो फाथै नैबे मुरि बिस्कुट नैबे जाहैबाय दखना गामसा नैबे ब्लाउस नैबे सिनि नैबे दै बथल जों दा फैदों 6 जन बे थिंख्लि खाग्रा फज'ना खानाय नैबे जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिबथैनि न' हेलौ लोगोफोर सिन्दुरखौलाय दा बहा मोनगोन दखानफोर दं दायमारिनि फैनायलै लोगोफोर नै गरामारा गामि बाक्सा गोलैमोन ना बाक्सानि नैबे माइरं नैबे गाइखेर साहा नैबे जाहैबाय गय आरो फाथै नैबे मुरि बिस्कुट नैबे जाहैबाय दखना गामसा नैबे ब्लाउस नैबे सिनि नैबे दै बथल जों दा फैदों 6 जन बे थिंख्लि खाग्रा फज'ना खानाय नैबे जाहैबाय हिन्जाव गोदाननि बिबथैनि न' लोगोफोर नैबे लावखार बिबान लागोन नैबे लावखार बिबान ओरै ना दं नै उनफ्राव सोरबाफोर हिनजाव लांफैबा एसे गोरलै जानायनि दायमारिनो ओंखारबाय लोगोफोर बे जोंनि दिखियाजुलि बाटासिफोरनिफ्राय फैनाय दायमारिनो गरामारा गामियाव बिबान खेवनाय जाबाय गामिनाथ' जानो होनना बिउटा मा गामिफ्राव जाग्रोनि लोगोफोर नैबे लावखार बिबान लागोन नैबे लावखार बिबान ओरै ना दं नै उनफ्राव सोरबाफोर हिनजाव लांफैबा एसे गोरलै जानायनि दायमारिनो ओंखारबाय लोगोफोर बे जोंनि दिखियाजुलि बाटासिफोरनिफ्राय फैनाय दायमारिनो गरामारा गामियाव बिबान खेवनाय जाबाय गामिनाथ' जानो होनना बिउटा मा गामिफ्राव जाग्रोनि बिबान खेवनाय लोगोफोर दा नै बिबाय थाबाय नङा होमबा जोंहा नै बाटासिफोरनिखौनो होनबाय गामिखौ मोजाङै मिथिला नङा होमबा नामा मा मिथियो बाटासिफोर शिब बसुमतारी आरो जोंहा गरामारा गामिनि गंगा बर' अष्टमी एबा अष्टमी अष्टमी बे सानैनि जोंहा दिनै खाब्रि दायमारिनो फैदों बे खाब्रियाव जोंहा दिनै रायजो राजा खाथि दोङो जाहाथे जोंनि रायजो राजानिफ्राय जोंहा मोनसे आशीर्बाद थाबाय दिनैनिफ्राय जे नै गंगाराम सेरा नैबे बाटासिफोरनि जाहैनोसै बिथांमोननो जोंनि गामिनिफ्राय जों सोमजिनानै जाबाय जोंनि दायित्व' एसे गैला जों आशीर्बाद थाबाय जाहाथे बिथांमोना
अखुब बिखुब आदान प्रदान बिथांमोना नायसंनांगोन बिथांमोनखौ जोङो एगारना होबाय जों गथायना हरबाय थांलाय फैलाय बिबाय बियानि माने थांलाय फैलाय अखुब बिखुब बाथ्रा खोथा रायलायनाय बिनिफ्राय जों बिथांमोननो एगारना होबाय बे सिना जाहैबाय जों दिनै नै मोनसे आलाबारि बायदि दङ मोनसे मा होनो फैगोन दखना गामसा दखना बिनिफ्राय जोंहा बिबाय खाबाय मोनसे गोथार मोनसे माने जुलिनि मोनसे सिनायथि होबाय ओंखायनो जों दिनैनिफ्राय रायजो राजाया खाबाय आं बाथ्राखौ बिथांनो जामादैयाबो माइबा जायगा इसोरबो नायसंनांगोन आरो नै बिखुनजोआबो माइबाफोर हबि हुजा एसे नायफानो इसोर आरो फैला खालामनांगोन आरो इसोरनि देहा सोलेराव माइबाफोर ग्रहफोर नांगोनब्लाबो सहाय आफाफोर गिबि गिबियावनो नों आफाखौ सिबिग्रोनानै सिगाङाव सोरांना आलारि फोजोंनानै बिबायखानो मोनसिगोन ना बिबाय लिंनो मोनसिगोन दिनै गोथार जुलिया इसोरनि गंगा बर'खौ जों दिनै ओमफ्राय मा नाम होनदोंमोन अष्टमी नङा नङा शिब बसुमतारिनो नै दिनै अलरेन नामा फिसौ गंगा आं गंगाखौनो बेबायदिसो जों गंगा फिसौखौ दिनैनिफ्राय बिनि आखायाव गथायना होनाय जाबाय दिनैनिफ्राय मायबाफोर अखुग बेखुग जाबाबो लोमजानाय साजानाय जाबाबो बिसोरो आलो गोजोनै नायनानै मोजां लाखिनांगोन आरो मायबाफोर बिसोरो अखुग बेखुग जाबाबो बिथांमोननो जों हेगारना होबाय फिसाजो बिजामादै लोमजाबाबो नोंसोर बिहाव बिखुनजो नोंसोर खबर लानांगोन हिजाव बिसौरि आरो नै इसोरबो बिहाव बिखुनजोआ मायबाफोर जायोब्ला इसोरबो हिजाव बिसौरि खबर लालायगोन दिनैनिफ्राय जों नै दा आबै साना गंगाखौ गंगा आबैखौ दिनै नै नोंसोरनि आखायाव जों दिनैनिफ्राय गथायना होबाय जेबो माबा गैला दे दहा जय आफा बोराइ बाथौ सिजोमा बाथौ जय दे दे हो दासोनो बारा ना दे हो जाबाय दे जाबाय दे राव चिकन मोना नै भागिनो ओइ भागिने ए दुजा के भागिना दुजा पे है ओइ भागिना दुजा के भागिना दुजा पे है ओइ ये दुगुना पे है